Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायना जासिहरबाय। दा जोङो दंफैयो पडकास्टआव मागोनि 1 तारिखआव मोनसे फिसा फुजा जायो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। जोङो जेबो बायदियासै ओरैनो बिदिनो राउन्ड बेरायबाय बेरायनानै ओमफ्राय खुलुमखांबाय खुलुम dia sih इसोरो इच्छा दङ गोदो नङा आरोना आजि बिदिनो 1 बोसोर 2 बोसोराव 2 बोसोर सिगां बेयाव डिब्रुगड़आव थाङोमोन आरोना बे घाटनिफ्रायनो ओमफ्राय दाथ' बगिबिल दालाङा कमप्लिट मोन नालाय बेनि थाखायनो दा इयो गैला आरो इयाव थांला आरो नै बुरलुंबुथुर दै घाट होनो इखो बटघाट गैला सेस मामार जाजोब्बाय नै साइडआव मिक्सार जागासिनो आंबो जानि उखुदै गजोब्बाय ओं गोलैलांगोन बोरैबा गोथावानो मेथाइया मिक्सारा गाखोनो हायाहाय सासे आखाइखौ मा जोंनि दर थांबा बेसे बरानो जेरै बाजै नांथारलाय लाङो बरानो सिगांनो जोंना थांनो जाबाय ओमफ्राय बिदिनो लोगोआ मेथाइ लायोना मेथाइ लानानै ओमफ्राय थांसिगोन आरो आंनि गोथावथार जायोथोन आरो मोनसेलाय मा मेथाइ बिदोंमोनथाय जाना बावगारबायसो गुदुं गुदुं गरम गरम जेलेपि itu gitu गरम tuh 1 hour later. जों घाटनिफ्राय फैनानै नैबेयाव मिसिं गामियावबो मोनसे फुजा जायो नालाय बेयावबो 1 तारिखनि बेयावबो नायनानै ओमफ्राय थांफिनबाय आरो
प्लेटखौ ना जा सलिडखा जोङो दा बेरायखांबाय बेरायखांनानै ओमफ्राय थांनो ओंखारबाय गार्डआव दसे जिरायबाय जोङो ओमफ्राय जिरायनानै दा थांसिगोन आरो लोगो मोना न' ओंखायनो सान्दुङाव माबा फट' लानो थांबाबो सान्दुङावनो मेगनानो बुथे बुथा नालाय फिसानियाव लोगो मोनानाव थांनाय जादियासै फिथा जानो होननाया जोङो आरो सिगांनि क्लास 9, 10 आव फरायनाय जोंजोंनो फरायनाय लोगो मोनानावसो जोङो माने बेरायफैबाय आरोना बेरायनो होननानै लोगोआ ओंखाम जालांनो थिनबाय नालाय जालांनाय जाबाय आरो जोङो ब्रयलार बेदर ओमफ्राय अमा बेदरबो दङ ब्रयलार बेदरबो दङ जानायनि भिडिअखौ लानाय जादियासै मानोना मोनाबायमोन नालाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो बाय बाय